ब्रैजिनं रौथा बियाबाव थामहिनबा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डॉक्टर नीलु स्वर्गियारी बिथांनि बियाबाव बिपिएफनि गोबां खहा थारैनो डॉक्टर नीलु स्वर्गियारी बिथांनि दैदेननायाव ब्रैजिनं रौथा बियाबाव बिपिएफ दोलोआ जोबस्रांलांनो हमबाय नामा गोबां बिपिएफ दोलोनि गोख्रों मावथिफोरा दिनै बिटिआरनि सासे गोख्रों मावफुं सोद्रोमा डॉक्टर नीलु स्वर्गियारी बिथांनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै आरो ओनसोलाव मोजां जौगानायनि खामानि मावनायखौ नुनानै दिनै खमैबो 160 बिपिएफनि सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान होफैदों थारैनो मोनसे सोंथि सिखांदों दि थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो बिटिसिआव बिसायख'थि गैथ'वाब्लाबो बिटिसिआव इउपिपिएल राजखान्थि दोलोआव गोबां गुबुन गुबुन राजखान्थि दोलोखौ गारनानै इउपिपिएल दोलोआव रोजा रोजा सुबुंफोरा मा जाहोनाव हाबफैदों थारैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि नीति आदर्शजों सरकार सालायनाय लांनायखौ मोजां मोननानै इउपिपिएलआव जगदान होफैदों नामा दिनै रौता ब्लकनि सिङाव गेरुवा प्राइमारिनि दैदेननायाव गेरुवा प्राइमारिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन हान्जा जेरै कंग्रेस आरो बिपिएफ हान्जानिफ्राय आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गासै 160सो कर्मिफ्रा गुबुन गुबुन जेरै कंग्रेस आरो बिपिएफनि कर्मिफ्रा जोंनि इउपिपिएल हान्जायाव जइन जाफैदों आरो बियो जोंनि सरकार जानायनि उनाव रौता समस्तिनि सिङाव गेरुवा प्राइमारिनि दैदेननायाव बिखिनि जइन जानाया जोंनि थाखाय गेदेर मोनसे देरहानाय होननानै जों साननो मोनदों बिनि गेजेरजों जों आसा खालामदों जे फैगौ दिनफ्राव बेबायदिनो जोंनि समस्तिनि सिङाव आरो गोबां दंबावो बिथांमोना गुबुन गुबुन हान्जानिफ्राय जइन जागोन जोंनि इउपिपिएल हान्जायाव दा जों बेनिखायनो जों आसा खालामदों जोङो फैगौ दिनफ्राव जोंनि मावबोबाय थागोन दिनफ्राव जोङो गमामायैनो जोङो इउपिपिएल हान्जाया आरोबाव गोबां खामानि मावनायजों लोगोसे जों फैगोन बारनि बिसायख'थिफ्राव गोबां माने अनजिमा लानानै जों देरहानो हागोन होननानै जों आसा खालामनो हादों आरो आंनि मिथिनायाव गेरुवा प्राइमारिनि सिङाव बिपिएफ हान्जाया माने जिर' जानानै थांगासिनो दं होननानै आं मिथिनो मोनदों मानोना दिनैनि दिनाव गासिबो बिटिआर इउपिपिएल हान्जानिसिम गेरुवा प्राइमारि जानानै आं रोजा रोजा साबायखर बेजोंनो लोगोसे बड'लेण्ड मुभमेन्टनिसो लोगोसे गासिबो गोजोननाय आरो हामलायनाय बावहरबाय दिनै जोंनि प्रमद बर' आफादगिरि दैदेननायनिफ्राय दिनै फैयै गासिबो मोजां हाबाफारि जाबोनायखाय जोंनि इउपिपिएलनि खामानिफोरखौ मोजां मोननानै दिनै गुबुन गुबुन हान्जानिफ्राय लोब लोब दिनै गेरुवा प्राइमारियाव जइन जाफैदों बे जइन जानायाव जोंहा 156 मोनदों आङो दिनै जोंहा गोबां गोजोनथाव बाथ्रा दिनै फैनाया फ्रायबा जोङो 80% बिपिएफनिफ्राय मोनदों माखासे कंग्रेसनिफ्राय खैजोन मोनदों बेखिनियानो बे पार्टि मोननैनिफ्राय जोंनाव गोबां जोंनि हाबा हुखा जोंनि किसुमान कर्मकर्तानि हाबाफारिखौ मोजां मोननानै लैहोर लैहोर होफैनाय जादों उननि हाबाफारिखौ जों बेखौनो सानदों जोङो दंफांखौ गायदों साया हारसिं लाया साया गुबुनाबो मोनो निस्सय बे प्राइमारियाव बे हान्जायाव गासिबो सहजुगिता होयोबा मोनफ्रोमबो हाबाफारिखौ जोङो पाब्लिकजों जनसाधारणजों मोनसे परिबर्तननि खाथिराव मोजाङै सोंनाय फिननायनि थांखि लानांगोन दा दिनै जोंहा गेरुवा प्राइमारिनि आन्डाराव गासै 50 रिभिनिउ दङ बे रिभिनिउनिफ्राय जों गासै 156 सोद्रोमाफोरखौ जोङो जोंनि बिजोङाव जयनिं होफैनो हादों बिथांमोना बिटिएफ आरो कंग्रेसनिमोन आरो बिसोरनि उद्देश्यआ बेखौनो बुंदों जे जोंनि इउपिपिएलनि नेम निथि आरो माखासे मावनाय दांनाय बेफोरखौ नुनानै बिथांमोना जोंनि इउपिपिएल हान्जाखौ गोरबोआव बोजबना लानो हादों बेखायनो जोंनि बिथांमोना जइन जाफैदों आरो जों बे जइन जाफैनायाव जोङो मस्ट वेलकाम खालामदों बेयाव जोंजों लोगोसे दिनै जोंनि दंखायोमोन आरो जोंनि रौता ब्लकनि आफादगिरि नेहाथारि डिस्ट्रिक्टनि इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि आफादगिरि बिथांमोना दंखायोमोन आरो जोंजों बे हालामनि गासै रायजो राजाफोरा थाफानानै जोंनि बाहागोफारिखौ 100% साक्सेस खालामनो रौता समस्ति हिसाबै रौता समस्ति हिसाबै जोंहा गेरुवा प्राइमारिया जोबोद गोख्रों जोङो थांनाय इलेक्सनावबो जोङो जोंनि बे रौता समस्तिखौहाय खुंनो हादोंमोन इयुनावबो जोङो बेनिफ्राय आरो बांसिन भट लानो थाखाय नाजादों आरो जों बिनि थाखाय गामि सिं हाबनानै जोङो रायजो राजाफोरखौ आरो जोङो बिसि जा बा एम सारनि जा जोङो जि मोनसे
स्किम बे स्किमखौ जोङो रायजो राजानि गेजेराव मोजाङै रानना हरदों आरो जुदि माबाफोर गोनां प्रब्लेम जायोब्ला जों खिन्थानानै होनो हागोन मोजां नङा खारन थांनाय 17 बोसोराव जोंनि सरकारा साफा लागोन बयबो मोनलायगोन एसे खावसे बोसोरावनो गोबां होंगो दोंगो खालामनाङा बयनोबो मोनसे राननानै डाबल होनो नाङा मोनसे राननानै बेखौ जों होनो हादों आरो एमजि एलाकानि जोङो एकदम बेकवार्ड लामाफोरखौ जोङो অনুরোধ आरो প্রত্যেকটি ব্যক্তি এটা প্যাকেটে লব ডাবল হলে আরো বেড়ে না পাবো 20 আছে যে অনুরোধ জানাইছে नोंथांनि पार्टियाव दा गोबां जायगाफोर दं माबायदि गोजोननाय मोनदों आं ओरैबायदि गोजोननाय मोनदों आरो दिनै जिबायदि गोजोनदोंना आरो बे गोजोननायखौ जों लाबावगोन आरो जोङो साननैसोनि उनाव आरो बेबायदि हाबाफारिखौ जों लाबावगोन जोंनि सेरेमनिखौ लाबावगोन आरो गोबां मानसिफ्रा जोंनो खोथा होदों न'खर समायाव फैबावगोन जोंनो बे साननैसोनि उनाव जों आरो हाबाफारि लाबावगोन जयन जाग्राफोरखौ जोङो सोरजों जयन जागोन जों बेखौ बुंथ'वा जायफोरा जों जयनिं जाबाय बेखौथ' जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों बिथिंनि गेजेरजों नुखाबाय आरो जायफोरा जयनिं जानो गोनां दङ बेखौ जोङो उननि समाव नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट फेन वेल बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738